kuliah hambai sini media person jono जों साइमाखना थानाय सरासतियाव खवाइ जाम्पागर बारसदार स्कुलाव कायसा सिनि बुहुगजोंनो बंनि स्कुलनि टिचार न रमफे नालाय माने बाखौ आबनो हानाव गोनां थाइमान जोंनो खरा जों दिनै साइमाखा बनो मिया जिबि साखामनि आमने रेफार बा छुटि हका बबे न'आव फायखा दै दिनै हिंगाखाय बनो खवाइ डिस्ट्रिक्टआव बिनि स्टेटमेन्ट एबा साखि नाना बागै बनो तुखा दै बनो साखिर ना बायखा दै जों साइमाखना आज मास्टार सुमन चौधरी ब ताबुबो आलंग संजाक दै बनो रिमान्ड रजाक 15 दिन बिनि रिमान्ड जों साइमा मतेंखाय 21 तारिख जरा बनो रिमान्ड खालामनाय जों साइमा समाव हामबाय नोंखाय एलिजानि ताम कलायखा आं एलिजानि दिन बाबा बताबुक बबा हाइबिन शरीरक साखाम तो शरीरखै तो इको मियाव हास्पतालनि छुट्टी पाउ जिबिनि छुट्टी पाउखा इंगाय इको हसा थुगाय नतिनि कुटो फाय नाखा माने बिन शरीरखै किचा नखै दागतके सुस्त न सुस्त अंखा किचा